मोननांगौखौ मोनथाराब्ला जोङो राजा लामा बेंथेगोन, ट्रेन बेंथेगोन, बेनिफ्राय जोङो माबा हिसाबैहाय डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो धरनाबो जों होगोन। आच्छा दा दिनैनि दिनाव नोंथांमोना दि मोनसे जथुम्मा लादों, मानि थाखाय जथुम्मा लानाय जादों? सिगांथाराव आङो हामबाय होनो थाबाय। दिनैहाय बे प्रेस मिटनि गेजेरजोंहाय जि सोंलुखौहाय मिथिहोनांगौनि गेजेरजों आङो दा मिथिहोनो लादों जाबाय। जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङावहाय दासिमावबो जोंनि जेसेबां NDB आवहाय मुंख्लं जानाय बेक्तिफोर, बे गारजेनफ्रा दिनैसिमावबो मोनसे कमिटि दालायनायनि गेजेराव माबा मोनसे खामानिफोरखौ मावलांनांगौनि खेथ्रआवहाय मावनो रोङियाव जों बेखौहाय सिन्था धारना जोंहा खालामनाय बा साननाय फैदों। आरो बे साननायनि गेजेरजोंनो जों दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबैहाय जेसेबां जोंनि मुंख्लं जानाय गथ'फोरनि जे गारजेनफोर बिथांमोनखौहाय जोङो दिनैहाय हांख्रायनाय जादों। जोंनि उद्देश्यआ बेनो। आरो बेनि गेजेरजों जोंनि माखासे मावलांनांगौ हाबाफारिफोरखौ जाहाथे जोङो मावलांनो हायो। थांखि हिसाबै माबाफोर एजेन्डा लानाय जादों नामा? थांखि हिसाबैहाय एजेन्डाया जाबाय 1 नम्बरावहाय बे थैनानै थांनाय बेक्तिफोरनि थाखायहाय 5 लाख थाखा, आरो 2 नम्बरावहाय जाबाय बे थैनायफोरनि जि थालांनाय बिसोरनि माखासे बेबस्था साख्रिनि खेथ्रआव, आरो 3 नम्बरावहाय जाबाय बे थैनायफोरनि थाखाय खाम्फा गायसननानै जाहाथे ओनसोलारिनि सिगाङाव जाहाथे दिन्थिलांनो हायो। जोंनि उद्देश्यआ बेनो। दा ओरैनो मोनसे लिस्ट ओंखारबाय थादों जायफ्रा मुंख्लं जादों आफादनि मुङावहाय। बे लिस्टआ दिनै गभर्नमेन्टनिफ्राय फैमारनाय ना सोरबा सासे बानायनानै होनाय? बे लिस्टखौथ' आंथ' बांद्राय बुंजोबनो हानाय नंला। दा जायनि फलावहाय आङो लिस्टफोरखौहाय नायदों, आरो नायनायनि गेजेराव बेयाव सोरनिबा नाम दं, बेनिफ्राय सोरनिबा नाम गैया, नैबेबादि अबस्थायावहाय दा गोग्लैनायखौ नुदों। दा बिनि गेजेरावहाय जायफोरना लिस्ट गैया बेखौ भबिसतनाव मा खालामनाया गाहाम, दा बे जाहाथे कमिटिनि गेजेरजों मावजालांनाय जायो। दा आरो जुदि बे 5 लाखखौ जुदि मोनाब्ला नोंथांमोना बिनि सायाव मा हाबाफारि लालांगोन? 5 लाखखौ मोनाब्ला बिनि सायावहाय दा जोङो डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो ओरैहाय संकुस्थ सदिया बिनि गेजेरावहाय जेसेबां थैनानै थांनाय जि गारजेनफोर, दा बे बेलायाव डिस्ट्रिक्ट हिसाबै दाखांनायनि उनावहाय सेन्ट्रेलाइज मोनसे कमिटि दागोन। दा बे कमिटिया मा खालामो, बे उद्देश्यआवहाय एसे मिथिहोदों। बावैसो सामथाइबारियाव जानानै थांबाय 6 थारिखआव। बेयावनि बिसेस माबाया जाबाय जोङो जुदि मोननांगौखौ मोनथाराब्ला जोङो राजा लामा बेंथेगोन, ट्रेन बेंथेगोन, बेनिफ्राय जोङो माबा हिसाबैहाय डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो धरनाबो जों होगोन। दा जोंनि थांखि बा उद्देश्यआ नैबे। दा आरो बेजों लोगोसे दा जेनेब्ला NDBआ दिनैहाय सानसे समाव गोबां रोखोमनि नांनानै फैबाय। बावहाय गोबां रोखोमनि बुथार जादों, सोरबाया गावथार जादों, सोरबाया गावथार जानायजों लोगोसे सोरबाया दानथार जादोंबो, सोरबाया सुख्लाब जादोंबो। बेफोरबायदि रेकर्ड दं आफादाव। थ' बिनि सायावहाय दिनै 5 लाखखौ मोनसे मोनखांनायनि उनावबो इन्डिया गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्ट बा BTC सरकार बिथांमोना जुदि जमायै गासैयै मुंख्लं खाम्फा जुदि लुनो जुदि लुफुङाबा नोंथांमोना बेखौबो लाफागोन नामा? बेनि सायाव मा बुंना सानना दे? बेखौबो जुदि बिथांमोना दा BTR गभर्नमेन्टनि जि लिडारफोर बिथांमोना जुदि बेखौ मावाला बिनि सायावबो जों एक्सन लागोन। बे थाबैनो जागोन नामा? थाबै जागोन बेखौ जोङो हागौमानि जों नाजागोन।
गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोना नुबाय जानांगौ दिनै NDFB आफादनि आफादाव नांनानै जेसेबां मुंख्लं जालांनाय बिथांमोना दिनैहाय थुक्राझारनि दिनै कमिउनिटि हलावहाय मोनसे बिथांमोना कमिटि खालामनानै दाफुंनानै लानो हानाय जाबाय। दा बिदिनो बिथांमोना बे कमिटिनि थ्रुयैनो जायफ्रा 5 लाखनि थाखाय 5 लाखखौ मोनाखै बा अनसुंथाइ इन्डिया गभर्नमेन्टआ बिथांमोननो डिक्लेयार खालामनाय बिनि बारैनो बिथांमोना जा खामानि मावनांगौ बिथांमोना मावलांबाय थासिगोन। दिनै गबिन्द बिथांनावबो थाङो, बिथांमोननि ग्रुपआनो बिथांमोना सेन्ट्रेल बडिबो दंबावो, ओमफ्राय दिनै गोदान बडि दानानै लानो हाबाय, बिथांमोना डिस्ट्रिक्ट वाइसआव दानानै लानो हाबाय। बिथांमोना दिनैहाय बे बडियानो जायफ्रा मोनाखै अनसुंथाइ बे 5 लाखनि अनसुंथाइ बेखौ बिथांमोनानो गासिबो खामानिखौनो मावफुंलांनाय जासिगोन। थ' लोगोफोर आं बिदिखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बेखिनियावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।